बिटिआर सोरखारनि बिथोन बादियै दिनै इउपिपिएलनि 0.3+0.4 बिथांखि बादियै बुथ खोन्दोनि मुलाम्फा मोनगिरिफोरजों सावरायनाय हाबाफारि। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ हाथिसार दादगारि प्राइमारिनि सिङाव थानाय धोरोमपुर गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिटिआर सोरखारनि बिथोन बादियै दिनै 0.3+0.4 बिथांखि बादियै बुथ लेभेलनि मुलाम्फा मोनग्राफोरजों सावरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि जादब दाहाल बिथांजों ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मिथिबाय, जोङो दिनैहाय इउपिपिएल दोलोनि थामहिनबा जोंनि बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै जोंनि सिङाव जोंनि समाजनि सिङाव जोंहा दिनै इउपिपिएल एक्सन 0.3 आरो 0.4 बेखौ लानानै जोंहा बुथ लेभेल बेनिफिसियारि इन्टारेक्सन प्रग्राम बे हाबाफारिया जोंहा दा जागासिनो दङ, सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो जोंनि समस्थियाव गासै 68था जोंहा बुथ कमिटि दङ, पलिं स्टेसन दङ। बे पलिं स्टेसनफ्राव दिनैहाय जोङो जोंनि सरकारनिफ्राय बा जोंनि दोलोनिफ्राय जोङो रायजो राजाफोरखौ जायफ्रा नोङो माबा मोनसे सरकारनि आसनि मोनबाय, बै सरकारनि आसनि मोनग्रा बेक्तिफोरजों सुबुंफोरजों जोङो जोंनि सरकारनि माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोननो जोङो रायलायदों आरो बिथांमोननिफ्राय जों माखासे सोंनाय फिननाय बेखिनि हाबाफारिया जाबाय थादों। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों। जोंनि सरकारनि दिनाव थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि दिनाव जोङो जथेस्थ' गुबुन गुबुन बिथांखि लानानै जोङो रायजो राजाफोरनि दिनैहाय जों सौफैहोनो हादों, बेखौ जोङो गोथौ फोथायनाय जोङो लाखिदों। आरो जोङो मिजिं खालामो जोंनि सरकारनि गेजेरजों जथेस्थ' जोंहा गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखि, आइ बिथांखि आरो गुबुन गुबुन माखासे आसनिफोरखौ दिनैहाय जोंनि सरकारनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरनिसिम जोङो सौहैहोनानै रायजो राजाफोरनिफ्राय जों मोजां मोनसे फिथाइखौ जोङो मोननो हादों। आरो रायजो राजाया जथेस्थ' नैबे हाबाफारिखौ गोजोननाय मोनदों। आरो फैबाय थानाय समाव निस्सय जोङो जोंनि सरकारा 5 बोसोर, 10 बोसोर, 15 बोसोर आरो 20 बोसोर सरकार जुदि जों खालामनो हायो, जोंनि बे रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, बे गांनाय उखैनाया निस्सय सुफुंजागोन, जों बेखौ मिजिं खालामो। जोङो दिनैहाय गोख्रोङै बुंनो हायो जे जोङो दासिमाव जोंनि सरकारा 3 बोसोर जोङो सरकार खालामनायनि गेजेराव जों दिनै बुंनांगोन जे 1 बोसोरानो जोंहा कर'ना भाइरास, बेनि गेजेरजों जों सरकारा जेबो खामानि मावनो हायाखैमोन। खिन्थु जोङो बोसोरनै जोंहा दा सरकारनि गेजेरजों नैबे समनि गेजेराव जों जथेस्थ' बे ओनसोलाव जोंहा गुबुन गुबुन माखासे आसनिफोर जों दिनैहाय मोननो हादों, बेखौ जों बुंनांगोन। दिनैहाय जोङो गिदिर गिदिर माखासे आसनिफोर जोंहा रुनिखाथा कलेजआ दिनै जोंहा नैबे जोंनि समाजनि सिङाव जोंहा मोनसे प्रभिन्सियेलाइज जाबाय, जों जोबोद गोजोननाय जोङो मोनदों। आरो जोङो जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगेदेर प्रमद बर' बिथांनो जोङो साबायखर जासिगोन। आरो जोंहा जोंनि समस्थियाव जोंहा सुजित नार्जारि गोसोखां जोंहा नब्लां बे हाबाफारिया दिनै जानो थांगासिनो दङ, बे थाबैनो गायसनजासिगोन, जों बेखौ मिजिं खालामदों। आरो जोंनि समस्थियाव जोंहा बिर सोलागां गोसोखां बिर सोलागां बसुमतारी गोसोखां इन्दुर स्टेडियाम बे खामानिया थाबैनो जासिगोन, जों बेखौ मिजिं खालामदों। आरो जोंनि समस्थियाव जोंहा जालाख' टिकेन्द्र नार्जारि गोसोखां डिजिटेल सिनेमा हल बे बिनि अन्थाइ खाम्फाखौ जों अलरेडि जों गायसनखांबाय। आरो जोङो जोंनि ओनसोलाव गोबां बेबादि माखासे खामानिफ्रा दिनै जागासिनो दङ। जों स्पेसियेलि दिनैहाय जोङो दादगारि ओनसोलाव जोंहा दिनैहाय जोङो बुनियादि साइस्थ' केन्द्र बे लुनाय खामानिया जानो थांगासिनो दङ। जोंहा नैबेहाय मोनसे साब सेन्टार बे थाबैनो लुफुंजागोन। आरो जोंहा नैबेहाय हाथिसार हिसाबै जोङो मोनसे गिदिर मोनसे गेस्ट हाउस जों जा बानायगासिनो दङ। आरो हाथिसार हिसाबै जोंहा थांनाय समाव 17 बोसोराव जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङा नैबे हाथिसाराव गासै 6थासोल' बेबादि बरिं खालामनो हादोंमोन, नाथाय जोंनि सरकारनि दिनाव 21था जों गोदानै बेबादि बरिं खालामनो हाबाय। आरो जोंहा नैबे हाथिसार ओनसोलाव दिनै 18था जल जिबन मिसननि मोनसे गोग्गो दै मोनलोंनायनि जे बेबस्था बे खामानिया सोलिगासिनो दं, जों मिजिं खालामो। आरो जोङो बेबादिनो गोबां जोङो खामानि मावनो आखायाव लादों। आरो बे खामानिफोरखौ निस्सय जोङो समजों लोगोसे खामानि मावनानै जों रायजो राजाफोरनिसिम जाहाथे जोङो सौहैहोनो हायो, बेनि थाखाय जोङो सान हर जोङै नाजानानै खामानि मावनायखौ जोङो लानो हादों। थुक्राझार भिसिडिसिनि जिथु सासे सोद्रोमा मेम्बार सन्जिब बसुमतारिया नोंथांमोननि दोलोखौ माखासे मुं सुनानै दहाय फुङावहाय बिपिएफ दोलोआव जयेन खालामहैबाय, नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे फेक्टर जागोन नामा? आंनि मिथिनायाव जा सन्जिब नार्जारिना बसुमतारि दा बिथाङा जोंनि UPPL दोलोनि सोद्रोमा नङा होननानैसो आं दहाय खौरां मोनदों। दा बिथांनि बे गुबुन दोलोआव थामहिनबा BPF दोलोआव हाबदोंब्लाबो बे जोंनि थाखाय मोनसेबो फेक्टर जानो हाया, बे फेक्टर गैया। आरो जोङो बुंगोन गुबुन गुबुन सुबुंफ्रा बेबादि सानदोंब्लाबो खिन्थु बियो मोनसे समाव जोंजोंनो ज' फैफिनगोन, जोंजोंनो ज' खामानि मावगोन। आरो फैबाय थानाय MP बिसायख'थियाव जोङो गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै जोङो जोंनि नैबे क'क्राझार लकसभानि जे बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो 100% देरहागोन, जों बेखौ रोखा जों बुंनो हायो।